बिटिआर एकर्डनि गेजेरजों जायखिजाया हारिनि मोजां खामानिया जानांगौमोन। एनडिएफबिनि जेंना गामि सोसननाय दानख'नाया जानांगौमोन। स्कुल कलेजआ प्रभिन्सियेलाइज जानांगौमोन। जेराव बिटिआर एकर्ड जानानै एनडिएफबिनि समस्या जोबनांगौमोन। जायखिजाया हारिनि जेसेबांखिनि मोजां खामानिफोर बेफोर जानांगौमोन। स्कुल प्रभिन्सियेलाइजफोर जानांगौमोन। गामि दानख'नाय सोसननायफ्रा जानांगौमोन। बिटिआर एकर्डनि गेजेरजों बिटिआरनि बिसायख'थि खालामनो हानांगौमोन, नाथाय फैबाय थानाय बिसायख'थिया बिटिसि बिसायख'थिसो। बिटिआरनि इलेकसनखौ खालामनो हानांगौमोन, दाथ' बिटिसिनिसो इलेकसन। प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोआ रायजो राजानो नखर नखर साख्रि होगोन होनदोंमोन आरो सोमावसारनाय समाव दुखु खस्थ खालामनाय जिउ होनांनाय सुबुंफोरनो अनसुंथाइ होगोन होनदोंमोन, नाथाय मोनसेबो खामानि जायासै बिटिआर एकर्डनि गेजेरजों। बिटिआर एकर्डनि दफायाव थानाय जायखिजाया खामानि मावनाय फोरमान लाबो, नाथाय बिटिआर एकर्डनि गेजेरजों प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोआ मोनसेबो खामानि मावनो हायाखै होनना बिटिसिनि बारग' लेङाइ बुंथिगिरि नेरसोन बर'आ खौरां बिजोङाव बिटिआर सरकारखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। मानोनाथ' इएम दानि आथिखालनि इएम राकेश ब्रह्म बिथाङा जोंनि बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि सार बारग' माने बिटिसिनि चिफ बिथांखौ बिथाङा निन्दाजों लोगोसे माने बुंनो थाङोब्ला सोंखारिदों। जाय बाथ्राया अरजाथाव नङा, बुंजाथाव नङा, सानजाथाव नङा, बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों। बिथाङा बुंदों माने बेदर जाग्रा माने बेदर गेसाव जाग्रा होननानै बुंदों। सोरबा मानसिया बेदर गेसाव जायो नामा? बेदर गेसाव जायोब्ला थानोबो हागौ हारि बेबादि बेदर गेसाव जाग्रा बबेबा बबेबा हादोरनि मानसिफ्राबो जानोबो हागौ। जोंनि नैबे भारत हादराव थानाय बा जोंनि जायगायाव थानाय बेबादि मानसिया बेबादि बेदर गेसाव जाया। बेदर गेसावजों रुजुदों माने मा गाव बेसेबां गेसाव नंगौना नङा गावखौसो रुजुनानै लानाय बादि जादों। गावसो बेदर गेसाव जेबो गैया। इउपिपिएल आव मैयासो फैदों बेयो, गोदोआवथ' बिपिएफनिफ्रायनो मा होनना बुंगोन जानाय सोलिनाय, बिपिएफनिफ्रायनो बिथाङा कन्ट्रेक्टार जानाय, बिपिएफनिफ्रायनो बिथाङा थाखा फैसा मोननानै न' बां लुनोबो हागौ, गाव इलेकसन गेलेनो हालायलायनायसिम जाहैबाय। गासैबो बिथांनि जेसेबांखिनि दं दा बेहा बुंनो हानाय केपासिटि, बे बुंनो हानाय केपासिटिया बिपिएफनिफ्रायनो मोनजोबखानाय। दा बेखायनो बे जाम्बा सियान बे माने राकेश ब्रह्मनि खोथाखौ जों रायज्लायबाय थानो मालाबा बायो। आंथ' मालाबाबो फंसेबो बुंफेरामोन आं बिनि बाथ्राखौ। आरो कम्पानिनो फानदों होनना बुंदों, सोरबा माने पलिटिकेल पार्टि कम्पानि जायो नामा? आरो बे माने पार्टि खालामोब्ला कम्पानिजों मायाबा सोमोन्दो थायो नामा? हारसिंनो इन्डिपेन्डेन्ट बिथांमोननि बे इउपिपिएल आबो गाव हारसिङैनो इन्डिपेन्डेन्ट, सोरबा कम्पानिजों रिलेसन थाया। मा पिकेबि बिलाइ प्रहलाद माने कास्टम बिक्रम दैमारि बिथांमोना साफा साफा उइंस दैदेनगिरि, बिथांमोनाबो एफा एफा दायथ' होनाय जादों। दायथ' होनायखाय बिथांमोना खामानि मावदों। खामानियालाय मा खामानि मावदों बेलाय? रायजो राजानि मोजांनि खामानिनि थाखायसो मावदों। बिथांमोना बुंनानै होयो माखासे इउपिपिएल दोलोआ बा आथिखालाव जायफ्रा सरकार सालायबाय थादों बिथांमोनावहाय गेना गोरोन्थि जालांनाय माखासे बाथ्राफोरखौहाय बिथांमोना फोरमायनानै गेना गोरोन्थिखौ फोरमायनानै होनायाव इउपिपिएल दोलोआ सरकार सालायदोंब्ला सरकार सालायग्रा दैदेनगिरि बिबानगिरिफ्रा मोजां जुदि सामलायनानै मोजां सरकार सालायोब्ला मोजां खामानिसो जागोन। मोजां खामानि जाहोनो थाखाय मोजां बाथ्रा बुंनायखौ मानो गाज्रि मोननांगौ? थारैनो गिनाय दङ, बेखायनो बिसोरो बे माने थाखि होनानै दोननो थाखाय जुजिबाय थायो। सोरबा मोजां बाथ्रा बुङोबा बेखौ नेगेटिभ माबायाव एटिटिउडआव लायो। जे मोजां बाथ्राखौ जों मोजां होननानैसो बुंनांगौ, जोंफोरथ' बुंखाबायनो थायो। मोजां खामानिखौ जों इउपिपिएलनि खामानिखौबो जों मोजां होननानै बुंदों। जाय खामानिया मोजां बिजेपिनि खामानिया बेखौबो जों मोजां होननानै बुंदों। नाथाय गाज्रिखौथ' गाज्रि होननानै बुंखानो नांगोन ना। जेराव बिटिआर एकर्ड जानानै बे एकर्डनि सिङावहाय मा खामानि मावनांगौ बिबान दंमोन, दिनै बिथांमोना आयेन बानायनांगोन गिबियाव फार्स्ट अफ अल एनडिएफबिनि समस्या जोबनांगौमोन। जायखिजाया हारिनि जेसेबांखिनि मोजां खामानिफोर बेफोर जानांगौमोन। स्कुल प्रभिन्सियेलाइजफोर जानांगौमोन। गामि दानख'नाय सोसननायफ्रा जानांगौमोन। आरो बिनिफ्राय जिहेतु बिटिआर मोनसे एकर्डआव माखासे दफा थानायजों लोगोसे बेयाव बे बिटिसिखौ जेरैबायदि खालामदोंमोन आयेन खालामनाय समावहाय 40था समस्ति खालामनानै इलेकसन गेलेनायनि मोनसे पजिसनखौ खालामना होनाय। नैबे बिटिआरआबो एकर्ड जादोंमोनब्ला बिटिआरखौबो जुदि बेसेबां समस्ति खालामनो हायो, बेसेबां गामि थिसननो हायो, बेसेबां एरिया लानो हायो, डेमार्केसन खालामखांनायनि उनाव समस्ति थिग बिभाजन खालामखांनायनि उनाव बिटिआरनि इलेक्सनखौ खालामनो हानांगौमोन। दाथ' बिटिसिनिसो इलेक्सन, थांनायावबो बिटिसिनि इलेक्सन आरो फैगोनावबो बिटिसिनि इलेक्सन। होमब्लालाय जोंलाय बे बिटिआरनि इलेक्सन होनना बोरै बुङो? दिनै जा खोथा बुंदोंमोन बिथांमोना, जा प्रतिसुति होदोंमोन बिथांमोना, न'खरसे न'खरसे साख्रि होगोन, सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो फैसा होगोन, नांगौबादि जायफ्रा खस्थ' जानायमोन बै समावहाय सोमावसारनाय समाव सोरबा माने सहिद जाबाय, सोरबा बुजाबाय, बुख्रुबजाबाय, जिनाहारि खालामजाबाय, बिथांमोननो अनसुंथाइ होगोन होननानै बुंदोंमोन। मोनसेबो खामानि जायाखिसै। दिनै मानो हाग्रामाखौ नागिरदों, मानो बिपिएफखौ नागिरदों? थांनाय गोलाव समाव बिपिएफआ मा मावदोंमोन? बिनि फिथाइ आरो बिनि रिजाल्टआ दिनैसिमबो जों माने बयबो बुंनायखौ खोनायो, बयबो मेगनजों नुनाय खोनायो। दिनै प्रेक्टिकेलि मोनब्रै जिल्लाखौ जों खालामबाय, मोनजि माने माबाखौ बानायबाय, महकुमाखौ बानायबाय। इनफ्रास्ट्राकचार जेसेबांखिनि हिक्षा अनुस्थान बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय लानानै सिआइटि जाबाय, बड'लेण्ड इउनिभारसिटियाबो फुल फ्लेजेड 12B जाबाय, सिआइटियाबो डिम्ड इउनिभारसिटि जाबाय, बेनिफ्राय मेडिकेल कलेज फैबाय, नार्सिं कलेज फैबाय, केन्सार इनस्टिटिउट जाबाय, ओमफ्राय साब डिभिजन लेभेलाव, डिस्ट्रिक्ट लेभेलाव इन्जिनियारिं कलेज बा पलिटेकनिक इस्टाब्लिस खालामनाया मोनफा मोनफा जाबाय। आरो जाबावनो गोनां दंबावो, जायफ्रा जाबावनो गोनां बेफोर जागोन, लासै लासैहै जागोन। आरो दा गोदानै डिस्ट्रिक्ट लाबोनो हाबाय, बेथ' मोजां बाथ्रा। तामुलपुर डिस्ट्रिक्ट जाबाय, बेयावबो मेडिकेल जाबाय, मोजां बाथ्रा। खालाम बेबादिनो बिथांनि बे माने एनआइटि खौ मानो हायाखिसै? एनआइटिया मानो जायाखिसै? स्पर्टस इउनिभारसिटिया मानो जायाखिसै? ट्राइबेल इउनिभारसिटिया मानो जायाखिसै? आरो बायदिसिना जेसेबांखिनि जानो गोनां इनस्टिटिउसनफोर बेफोर मानो जायाखै? दफायावथ' दङ, गासैबो भेन्सार स्कुलफ्रा जाजोबगोन, गासैबो हाइ स्कुल, एमइ स्कुल माने भेन्सारफ्रा जाजोबगोन, कलेज जागोन। कलेजाथ' थांनाय बोसोराव बेबादिनो खाना खुना जाजोब्बाय, 10था कलेजा जाबाय होननानै। 10था कलेजनि खुनु रेकमेन्डेसन गैया स्टेट लेभेलनिफ्राय, खुनु बेबादि कलेज जाबाय होननानै फोरमानानो गैया। दिनैसिम जायफ्रा माने कलेज जाबाय होननानै एपइन्टमेन्ट लाबाय, जायफोर कर्मसारि माने प्रफेसार हिसाबै सोलिनाय, सोरबा नान टिचिं स्टाफ जानानै सोलिनाय, दिनैसिम थाइसे फैसा मोनाखै। अब्ला बिटिआरनि बबेयाव माने दफाया साक्सेस जादों, बबेयावहाय बबे खामानिया मोनफुंदों, जाफुंदों? जुदि बिटिआरनि खामानिया जानाय मोनबा जों बुंनो हागौमोन, दे जादों दे, मोनफा मोनफा जालांबाय थादों, नै बेलाय जायाखै होनबा, बेलाय जायाखै होनबा, बेखौ मोनाखै होनबा, जों बेबादि जों फोरमान होनो हागौ। फोरमान होनो हानाय, दिन्थिनो हानाय बबेबा मोनसेलाबो दिनै हाग्रामाया बानायनाय, बिपिएफआ बानायनाय, सारा भारतआव बुंनो थाङोबा, सारा भारतआव जों जेराव माने जिरायथ'नानै थाहैनानै बायदिसिना खामानिफोरखौ मावनो हायो। दिल्ली बायदि जायगायाव जों मोननै जायगायाव माने गेस्ट हाउस बानायबाय, सिलिगुरि माने गेस्ट हाउस, लोगोसे बे माने केलकातानि गेस्ट हाउस। मथा मथि वेस्ट बेंगलाव जोङो मोननै गेस्ट हाउस बानायबाय, गुवाहाटियाव मोननै गेस्ट हाउस बानायबाय। ओमफ्राय जायगा जायगा साब डिभिजनानो जा, जायगा जायगा डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टारावनो जा, गासैयावबो जोङो गेस्ट हाउस बानायबाय। प्रमद बर'नि इउपिपिएल दैदेननाय नैबे सरकारनि बबेबा मोनसे जायगायाव गेस्ट हाउस लुदों नामा? जोंनो फोरमान होदो। दा बेफोरनि थाखायनो जोङो दिनै बुंनो गोनां बायध' जादों। जों इउपिपिएल दोलोखौ जों सोंखारिनो लुबैयाखै। दोलोनि निति आदर्शआ निस्सय मोजां थागोन, खिन्थु खामानि मावनायनि जिथु स्पिरिटआ, लोगोसे बेनि प्रेक्टिकेल रेसिय'आ दिनैसिम जों नुनो मोनाखै। थाखा फैसा फैनायजों लोगोसे, खामानि मावनायजों लोगोसे, दोलोआ एक्टिभिटिस होनायजों लोगोसे, रायजो राजानि मोजां मोननायजों लोगोसे जोङो दिनै जेबो फोरमान मोनाखै।